Ada isa Kameramen-ano रोङालै मारै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सुबिदा दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव गोदानै बरायनानै लाग्रोहरनाय थाबाय आरो ओमफ्राय आंथ' नै दा अबाव दंफैयो नोंथांमोना एसेबाबो आंनि ब्लग नायगिरिफ्रा मिथिखाबाय जानांगौ आरो ओमफ्राय दा आङो आइमोनाव दंफैयो लोगोफोर मानि थाखाय दंफैयो होनोबा आं खोन्थानोसै फार्स्टआवनो बेखौलाय माथो लिलि लाला दाहाय खोन्थाबावनो आं दानो खोन्थाथारनोसै माने आं मानि थाखाय फैदों होनोबा लोगोफोर माने बाजैया जोंना राजा गोदान मोनबाय नालाय ओमफ्राय बेखौनो आं नायनो होननानै फैदों आरो बाजैनि फिसालाखौ नायनो होननानै फैदों बाजै सप्ता खनबेसे जाखोब्रा सप्ता खेबथाम जाबायनो दा आङो बेखौ नायनो होननानै फैदों आरो लोगोसे आलासि जाथावथाव फैदों आरो ओमफ्राय दाख्लैबो आं फैनोनो मोनासै सम मोनासै 1 थारिख 2 थारिखआवलाय मारै फैनोना आंहानो न'आव बुहुद माबाखा बिजिखा ओमफ्राय ओंखायनो आं फैयासै दा माबानायखाय सम मोननायखाय फैबाय लोगोफोर दिनैनि ब्लगआ आं फिसा नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो लुगैनानै फैदों आरो ओमफ्राय फैनायाथ' मैयानो फैदों दा न'आव थांफिननोसैसो जोङो एकदमबारे दाना गोबाव थानो मोनला थांफिननायनि लाहार फाहारसो खालामगासिनो मैयाबो आं ब्लग खालाम मोनासै मानोना मोनाबोदोंना ओमफ्राय दा मामिखौबो देलायहोखांबाय ओंखामाबो जानानै लाखाजोब्बाय जोङो दा बिमानिफ्राय मा मैगं मोनो लांनोसै आरो नायनोसै ओमफ्राय दा आङो मैगं खानायखौ खोन्थानोसै दे जोंना न'आनो बारा मोजां नङा ना बाजै हानि गोजासो होनबाबो सनाथारलै जोंना न'आना हानि न'आनो जाथोंना किउटि मानै दङ नै मा दाउथाय मिथिया बेलायनै जा मोजां बिसिना लाया मा लाय होनोथाय बेखौ दुदु सिना लाय होनाना जानलै मा लाय होनथाय लाय गिदिर जायखिया मा गांखं जाग्रा लाय आरो ना बियो नाङा अरजाया थागोन जेबो नङा नोजोर नाङैफोर मेगन बारियाव खानाय खानबाय नोङो बेयावथ' थाबाय थायाना बेखौ आं दा एसे लानानै थांनोसै ओमफ्राय लाफाया बारा जायाखैलै बिसिना दुन्दिया जादों आरो बै साइडआव एसे दुन्दिया जादों ओमफ्राय नै आयै माबा लाव जोगोनारफोर गैया नामा रा बैलाय लाव बिराद जोगोनार थायोमोन आइनाव बाबा दंबा आरो दाथ' बाबाया गैलाना समखौनो मोना जाबाय आदायाबोथ' हनै बेटारि गारि सालायो बिसोरा ओमफ्राय सम मोना टाइमखौनो मोना खेथि खालामनो होनबाबो जा एसे हायो बानायनानै दोनबाय आरो बेयावनो गायबाय थाखायो गोदोनिफ्रायनो ओमफ्राय मोजांबो नुयो बिराद मोजां मोनो आं बे लाइखौ जानोबो गोथाव ओरैनो बेखौ रागा जोंबा माबानानैसो जागोन आं रुनानै ओरै जाया चाइनिसफोरनि थागासिनो बेखौनो आइया आंनो नायलाय बेयाव एसे थां देखाय थां लोगोफोरनो लावा नायदो लावा नायदो लावा नै बिसिना जोगोनार बायदिसो माने बै आदानि न'आव गरसि दंनो बेखौबो नायनोसै आङो आदा गिदिरनि न'आव फुले नायनि लानानै थांनांगौलै दा नै आदा मोनाव गरसि फिथाइ खानोसै दङनो बेनाव जानो हनै आदानि दाबो हाबथ'वाखै हाबसिगोन बेयावनो ज' दंथ'यो नै गरसि फिथाइ दंमोनलाय आयौ मारै मोनदों बे सायाव सोर गाखो बिदि खालामो हानो माबोरै हानजानांगौ साख्रि मावो मिस्थ्रि मावोलै मालाय नै हनै खाथि दङ
मोनो नामा नै बेजोंसो गाखोनांगोन नैबेजों सिनस्रि थिनस्रि साजोबो गरसि फिथाइ जाग्रा नै फिथाइया हरलाय आं खेबनानै खोन्थानि गोरा गोराखा नै बिराद थाइदों आदानि गरसि फिथाइया नै आं मोनथिया गाखोनो सिनायखाय गाखोबाय आं औ खाहरदो हो हादोंबा आं हाथ'नोसै नै नाय गिदिर हागोन ना मागोन गिदिर हागोन ना मागोन मानसिबो मा नोंखौ आइसो गोरा गोराखौ खायोना गुरै गुरैखौ गोरा गोराखौ खादो माखौबा एसे बोहरदो माबा खायफा माबाग्रा मोनदों न आं खानोसै मदा गा ओरै जिंजोंगा औ गेजेराव गाद्रायनो नाङा गेजेराव दाफैथ' जेबो जानाय नङा खोमा एसे एसे बोहर ओरैनिखौ बे गोसोम गोसोमखौ ओइ दादि मा खालामदों आयै रा मारै आयै मारै नांलानो थाखांबाय बिबारा मालाय जा मोजां गायदों थांसैलाय ओरै कफि गायदों मालाय कफिया जायाखैबा हा गोदान ना होनाङालै गोबोरखिजोंनो जायो थौखौथ' आरो इउरिया होबाथ' गैलामोन बे उरायजोब्बायमोन बे थांनाय बोसोराव इउरिया होनायखाय जांसोनायखाय होआखै थांसै आङो गोबोरखिजों जानो नाहाय गोबोरखिजों जा गोबोरखिखौनो जानो नङाबा माला हाबो बैसागआव गोसोआव गाहामसै कलिखौ थुबानो जाबायलै आंहा औ बबेथिं खुरो माइआबो 100 मन जादों होनदों नामा इउरियाव थांजोब्बाय 100 मन जादों होननाय खोनादां इउरियाव थांजोब्बाय थाङोलै जावनाय बायदि जायोना गुदाफ्रावबो थांखागोन माखासे 6 बस्थासो थांबाय इउरियावनो बाव हादों आरो बैयाव होबाय खावसे खिन्थु खावसे होबाय इउरियावनो थांजोबदों मेरला माइ मोनदोंमोन आं खाल मासनिखौनो गायफिनगोन आं गायनांगौलै सनम मसुरि बायदि फिथाइ गैयालै जिबनाव गायफेरालै जोंहा माबायदिथाय थैखोनानै जायगा थोआखै नै जोंना आनै सनाया लोखिया आनै गोदान आनै गोदान जोंना हामा माखौ थांनो नाङा गोदों ओइ सोना बांग्रायाबो आंसो साइससो ओरै फैलै बाजै देलायलाय साइस नुथारदों बाजैया मोखांसो दाखेबसै ओरै दाखेब मोखांसो दाखेबसै गोलाव रा बेखौबो लांगोन आलदा आलदासोखा बाजैनिखौ आलदासो नैबे आंनि दा नोंहा बबेखौ लाङो मलाया आंहा गिदिरखौ साइजनिखौ लांगोन बैसो गिदिरसिन आंना लोनि खाथियावसो थौहैनांगोन नालाय मारैसो ओरै जाद्रायबाय खावनैसोमोन एफा सोबानो जायो बे सेस गायो बाया नै सिया सोनाबाय जानो फुथुआनो जायो गैखालाना बिबार बायदि नै बे गरसि गाया मुङा लांनोल' फैयो ओमफ्राय नैबे दुन्दिया आंलाय लाबोआखै गाया मुङा लानोल' फैयो आं मैया बिसोरनो लाफा लानानै जाहोफैबाय दा बेखा होनदों
बेलाय बिदि दोनखोना दोनलांसै बिखौ आं मिथिया सेराव दोन सेराव बेहाय सो मनायाव औ जानोसो बेबो जानो बिदों सेंग्रा देनाय थांसै ओइ आइ आं खननै लालाय फैलाय एसे खुलुमना थांसै दे थादो सोलाबला थादो आदा थुब्रा माबासो बानायगासिनो दसेनो मोनहैखायो होनदों आरो थांसै लोगोफोर फैसाया मामि ना लाबाय आङो लाबाय थाथ' दे थां दे बिदे लेखाखौ मोजां फरायदे बिदे माबा सावगारि थाथा